दाहाल गोदानहाय मोनसे सावथुन फैगासिनो बयनि थाखायबो बेनो जाहैबाय दाहाल आरो बे सावथुना लेहेर प्रडाक्शननि आन्डाराव जानो थांगासिनो आरो दिनैहाय मुहुरतआ मोजाङै मोजां जोबलांबाय दिनैनिफ्रायनो जोंनि दाहाल सावथुननि शुटिंआ जागायजेनसिगोन नोङो मा फावखुंग्रि हिसाबै दङ लिड रलाव एकटरा लिंसार बसुमतारी सोरनि स्ट'रि स्क्रिप्ट बयनिबो फेभरेट पंकज लाहारी जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद आसा जोङो बे सावथुनखौ रायजो राजाया गासैबो अनसायगोनखौ जों मिजिंथिदों आरो बयनिबो थुलुंगा मोनगोन बयनिबो अननाय मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो रायजो राजा नोंथांमोननिबो सापर्ट लुगैयो जोङो बिदिब्लासो जोङो साबसिननिख्रुइ हामसिन सावथुन दिहुनलांबाय थानो हागोन बे प्रडाक्शन गिबि सावथुन आरो आगोलावबो बे प्रडाक्शनाव आं मिउजिक भिडिअस मावखांबाय जोबोद मोजां बे प्रडाक्शना आरो बेबायदिनो साबसिननिख्रुइ हामसिन सावथुन लाबोबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय नैबे प्रडाक्शननिफ्रायबो देग्लायनि बोसोराव मोनबेसे फिल्म ओंखारगोन नोंथां देग्लाय नैबे गिबि बाखिफ्रा रायलायनाय जागासिनो जेबो बिदि कनफार्मेशन जाथ'वाखै लासैनो आपडेट मोनबाय थागोन थेंक इउ